नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दायो आं दंफैयो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जयरामपुर पन्सायत गामि केसाखाथुनियाव। खोनानो मोन्दों केसाखाथुनि गामिनि बर' गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथाङा मैया 2021 मायथाइनि 22 जानुवारि खालि साबसिन फोरोंगिरि हिसाबै डिसि अफिसनिफ्राय मोनसे बान्था मोन्दों। बै बान्था मोनगिरि सारखौ दिनै आं रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लाबाय। खुलुमबाय। गिबियावनो आंनि केसाखाथुनि गुदि फरायसालियाव फैनानै प्राइम निउस आरो आर'नाइ रादाब नोंथांमोनखौ आं बरायग्रोबाय, साबायखर बावबाय आंखौ खबर लाफैनो थाखाय। मैया 26 जानुवारियाव धेमाजि कर्टनि फिल्डआवनो आंखौ हांख्रायहरदों बिथांमोना। आं सानसेनि सिगांसो मिथिदों, नङाबा मिथियाखैमोन। नोंथाङा जोंनि माबायाव कर्ट फिल्डआव फैनांगौ, फ्लेग हस्टिं खालामनाय जायगायाव 8:30 बाजियाव सफैनांगौ होनना बुंनायलाय आं थांदों आरो थांना बाव मोनहैबाय, मिथिबाय थारमाने धेमाजि जिल्लायावनो 2025 निफ्रायनो सिंगुल टिचार हिसाबै दासिम जे मोजाङै फरायसालिखौ दैदेनगासिनो दं, फरायसालिखौ मोजाङै फोरोंगासिनो दं, बिदि हिसाबै बाख्नाय बान्था आंनो मैया डिसिआ गावनि आखाइनिफ्राय होनाय जादों 26 जानुवारियाव। आरो दासिम मा बान्था मोननाय जाखो? दासिम आं गिबियाव 2010 मायथाइयावनो ब्लक लेभेलाव जोंनि बरदलैनि सोलोंथाइ खोन्दोआव आं बिदिनो साबसिन फोरोंगिरि हिसाबै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानाव आं गिबियावनो ब्लक लेभेलाव मोनजेनदों। बिनिफ्राय नैथियाव मोनदोंमोन दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनिफ्राय 51थि बोसोरसालिया जथुम्मायाव जेब्ला कमुनिकाटायाव जादोंमोन, बाव आं मोनसे बान्था मोनबावदोंमोन। दुलाराय आसामावनो बिदि फोरोंगिरि साफा सायख'योनो, साबसिन फोरोंगिरि सायख'यो होनदों। गुदि फोरोंगिरिनिफ्राय सासे आरो गेजेर फरायसालिनिफ्राय सासे, बिनिफ्राय हाइ स्कुलनिफ्राय सासे। बे हिसाबै अल आसामावनो आंखौ बिथांमोना बोरै सेलेक्ट खालामखो आं मिथिया। आंनिफ्राय माखासे बाय'डाटा बिहरदोंमोन, आं बे बाय'डाटाखौ हरदोंमोन आरो बिथांमोननि सालिख'आव जिथु आफाद दंनो, बे सालिख' आफादनिफ्राय आंखौ सालिख'नानै 3थि मधुराम बर' साबसिन फोरोंगिरि बान्था 2019 मायथाइयाव आं बे बान्थाखौ मोन्दों। आरो बिनि उनाव आंखौ आरोबाव बरदलैनि आन्सलिक कमिटि अखम जातीयताबादी जुब छात्र परिषद बिथांमोनहाबो 5 सेप्तेम्बराव आंखौ 2019 मायथाइयावनो फोरोंगिरि सानाव बिथांमोना बोरै सायख'खो आं मिथिया, बिथांमोनाबो आंखौ मोजां फोरोंगिरि, मोजां साबसिन फोरोंगिरि होननानै फरायसालियाव फैनानै बिथांनि गुथै कमिटिफ्रा फैनानै आंखौ आंनि बे केसाखाथुनि बर' फरायसालियावनो फैनानै आंबो 5 सेप्तेम्बरखौ फोरोंगिरि सानखौ फालिबाय थादोंमोन फरायसालिखौ लानानै। बेयावनो बिथांमोननि गुथै कमिटिफ्रा फैनानै आंखौ बरायफैदों। आरो फोरोंगिरिफोरखौ माबाफोर मेसेज होनो सानो नामा? आं सान्दों फोरोंगिरिफोरनि मेसेज होनाया बेनो, जाहाथे गावनि जिथु दायित्व फोरोंनाय बा जिथु फोरोंगिरिनि मावनांगौ हाबाफारि, जाहाथे बयबो फरायसालिनि फरायसालिखौ गावनि फिसा होननानै जाहाथे बयबो साननानै जाहाथे थि समाव फैनानै फोरोंफैयो आरो थि समाव जितु हगारनाय समाव थि समाव हगारनानै थाङो, आं बेखौ खावलायदों। जाहाथे गावनिनो समाजनि, गावनिनो गामिनिनो फिसा होननानै जाहाथे उन्दै फरायसाखौ फोरोंनानै जाहाथे गोजौ थाखोसिम दैथायहरनो हायो, बेखौ आं बयबो फोरोंगुरुफोरखौ आं खावलायदों। जाहाथे सम थानाय समाव जाहाथे खुनु बेमार आजार जायासे थायोबा जाहाथे फरायसालियाव फैनानै फोरोंफैनायखौ जाहाथे आं खावलायदों। जाहाथे ओरैनो जाहाथे न'आव जिरायना थाया बा ओरैनो बा हाबसोना थायालासिनो फरायसालिखौ जाहाथे खथि खालामा, आं बेखौ जोंनि फोरोंगुरु गासैखौबो आं खावलायदों। आं हयथ' बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जानांगौ, जाहाथे जोंनि इयुन जोलै गथ'फोरखौ जाहाथे सोलोंनायाव बा सोलोंथाइ बिथिङाव जाहाथे मोजाङै दावगाहोलांनो हायो, आं बेखौ खावलायदों। आरो सारा बेयाव फोरोंगिरि जानाया खै बोसोर जाखो? आं 2002 मायथाइनिफ्रायनो बेयाव दं। 2002 मायथाइनिफ्राय दासिम 2023 जाबाय। बे 2020 मायथाइयावनो 2 मायथाइयावनो गिबियाव बाव फैजेनदों। होनबा बे केसाखाथुनि गामियावथ' एकदम फोरोंगुरु गैला होननानै, फोरोंगिरि गैला, बे फरायसालिखौ गैला होननानै अफिसनिफ्राय दानबायमोन। आंसो अफिसाव मोनसे जोंना अरुपज्यति भुइया होननाय दंमोन, बेजों एसे तर्क बितर्क जानानै आं मानो फरायसालिया मानो फरायसा गैया जानांगौ बिदि नांलायनानै एसे तर्क बितर्क जादों। बेनि गेजेराव बिथाङा आंखौ होनबा नों थांनो हागोन नामा? फोरोंगिरि जेराव हरो आं थांगोन, जिहेतु आं फोरोंगिरिनि दायित्वखौ मावगोन ओरैनो बुंनानै उनाव आंखौ बेयाव 2002 आंखौ बाव ट्रेन्सफार खालामना हरदों। आं बे मथे फैदों आरो दासिम आं दं। आरो